दाउ बेदरजों सबाय जानोसै सबायखौ सोमना दोनथ'दों आङो सुनानै रुनोसै कुकाराव बेखौ एवथ्रमना लाग्रोनोसै दाउखौ पियास बानलु लाबाय नै जोंना बेदर एवथ्रमनाया जाबाय ओमफ्राय नै सबायखौ सागासिनो ओमफ्रायो बेयाव हरबानो जासिगोन नै सबाया जाबाय दे हरनोसै ओहो बारा जाया मैखुना दिनै हाखोदाखौनो गोसोम नुबायना एसे बिगुरा बारा खारहोनो हायासै आं दिनै सबाया मोनबाय आयौ माबायदि जादों खफ'आ र' नै गंगार दुन्दिया हरसिगोन गेब्लेनांगौदि दुन्दियाबो नामा एसे ओइ नामा मिलाया सबायजों दाउ बरियानो माथो वाह नै आंना अमा गोराना दरनैसोल' आरो हारसिंसो ना मिस्टाराबो जाया मोननै आंना अमाया बोरै जाखो आयौ जायाखै माथो अमायाबो मोनबाय नै आंना ये बिलाहि बाथोन बिलाहि फिसा आरो गिदिर बाथोन हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा जों थांगासिनो सालायगासिनो आङो दा सहैबासो खोन्थागोन बबे जायगायाव थांदों जों सफैबाय चलो 200 इयाव फैसा होनानै हाबनोसै बेनो जाहैबाय दिसांमुख किमान हा गाড়ী 200 কম নহয় মানুহ এনে গলে নালাগে মানুহ 10 টকাকে এজন मोनसे गारियाव 200 টিকেট দিব লৈ যাম বহুত দিন পিছত দেখিলো माथो 200 टाका थांलायबायलै बारबानो थाङो दलंखौ जेबो गैया इखौ बारनोनो माने बिसोर दलंखौ एक्चुअली बानायो नालाय बिसोर लायो आरो औवानि दलं आरो बेखायनो चले औवानिसोहाय दलंआ गिथाव बाथाव सोर गंगा मैया इसोर र' इयाव फैग्रोथो मावजोब्बाय दलंआनो मावजोब्बाय गेग्रे गुग्रेनो मावजोब्बायना आइता आबुलामि आबै बालाबारि एनो जाहैबाय दिसांमुख बालाबारि स' गाइस सफैबाय जोंनि फैनो गोनां डेस्टिनेसनाव बेनो जाहैबाय दिसांमुख माने मा होनो बेखौ ब्रह्मपुत्र पार्क खाथियाव आरो बिराद मानसि पिकनिक जानो फैयो आरो जोंबो दिनै लान्च जानो फैदों बेवहाय संनानै गासैखौबो लाबोजोबदों एकदम जानो थाखाय आरोना जों बोराय बुरि सानैल' जानो ओरैनो माने दिनै बन्द'बो जिहेतु ओंखायनो माने दिनै सानबाय एसे बाहेराव जाहैनोसै खानाखौ होननानै साननानै फैबाय आरो नै
नै मेरला माबा माबि फानदों आइसक्रिम एसे अबेखिबा मोजां जायगायाव थुदो मानसिबो दंसै माथो ओइलाय बैग्रि मोनाखैलै ए बैग्रि मोनाखै बेनिखौनो आरो बेनिखौ बुंदोंमोन नामा ओइ लायनिखौ ओइ मोनबायथ' एसे बेनिखौनो लांगोन दिनै बिराद मानसिलै इयावनो जाबाय नै देर मानसि इयावनो जानोसै जोंहा नै सोरबा अरदाब सावखांलायनाय जिखिया थायबानो जाबाय deh baru itu mabar jangan aku mabar nama laba ke sama nih makap ke helikopter sih kapan nama makap ke kelebih nama So guys, rồi xong lên kêu ra, ayo. Sobai daw. Bayro tuh kok bayro Ayo. Aji. Mama. Hello, Mr. Parinangdang. जानोसै जोंहा ना थोरसिया दिनैसो जोंहा जानोसै जानो थाखाय नै रेडि खालामजोब्बाय जोंहा खुरग्राया जोसाबावसो ओंखामा जाबाय ini खोबग्राया नै बे भाजिखौ हायदैजों ओंखामजों मा एसेल' थोबसेल'बाव बियो बिलाहि बाथोन बिलाहि बानलु आंनि अमाया लाबोदों आंनि अमाया इयो आंनि अमा बेदरा जानोसै आं इनिफ्रायनो लाखानोसै जादो दे सबाइखौ स्टार्ट खालामदो सबाइया माइब्रा रोसि माइब्रानि अमा बेदरजों न'निफ्राय लाबोनाय आंहाथ' मोनदोंना नोंहाथ' गैया अमाजों मोनलोङाबाबो एसे लोंबायलै होमबाबो आयौ हाबाब मस्त गोथाव खुला मौसम देग्लाय नेचारनि गेजेराव दिनै
पिकनिक जायाखैना जों एबार फेमिलि जायाखै रावबो जों स्टाफसो जाफैदों बे जरावनो जादोंमोन जों खिन्थु जाग्रोना लानोसै बेरायबाथाय जि गोथाव जादों मिस्टार बानायनाय अमा मा अमा दाउ ना डार्लिं गोथाव सबायजों दाउआ गोथाव बिराद गोथाव आंना अमायासो बिराद गोथाव जादों नै सिलिम जाबाय आं ओंख्रिया सिथावबाय जानो हाला आंबो बिदिया बुंबाय अखा हाबनानै जाबाथाय जानो हाया अमायाबो थाफिनबावोसो नै ओंखामाथ' गैलालै बारा एसेल'थारसै आदा फुवा सोरबा जानो हागौमोन खाथियाव थाबा सासे मानसि जाबावनो हागौमोन ना सासे जाखांबाय गय फाथैबो नै मा फायसय पुरा फायसय जोगोनार बायबाय नै मोननैजों 30 थाखा मोनसेयाव 15 जाबाय ना नङाबाथ' मोना जायगायाव फैनायखाय मोनदों है गथ'फोर फानफैदोंमोन 50 थाखा होनदोंमोन नामा 50 थाखा बेखौ नासो होनबा मोनथामजों बाल मोनथामजोंसो होनदों ना आयौ मालायनि मेथाइजों मोसानो लुगैबाय नामा बैग्रि खानि बैयाव बैग्रि मोजांलै खि गारलागोन एसे बारा सिङाव दिगदारथार जाखांबाय लोंखांबाय दाना बैग्रि खननाय सुर बैला बैसेयाव खनदां जेबो नङाना लाबो होद नै आयौ जि गोमोनखा नै जानि दै इखौ थै जाना फोरान दोन गोथाव नै नै आंनि खाथियावबो दं मोनसे गुसुथारलै आं जेकेट बानायनि मिथिबाय बैग्रि हाननायनि टेकनिकआ नायदो जोंना बेलेगावसो गोलैदों ओमफ्राय हानिखौबो खननांगोनलै बैग्रि हाननाया नै मिस्टारना दो लानानै थिंखारगासिनो ओमफ्राय आंना नै इयाव थांसै दासो फैदों खोमा इसोर बुस्थुआ साहा लोंलांसै एसे लाल साहा स' गाइस जाखांबाय लोंखांबाय बैग्रिबो खाखांबाय दा थांनो रेडि जाबाय जोङो मिस्टारजों आंजों माने दा थांनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय लाभ इउ अल